जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय मोनसे गोदानै फोसावजानाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ आबुं महर होनायनि मैया नटिस होदों सार। नोंथाङा सासे बे बिफाननिनो इएम महरै दायो दङ, मा फोरमायगोन सार, मा गोजोननाय फोरमायगोन? मैयानि साना 6 मार्च 2025 मायथाइया जोंनि बड'लेण्ड हालामनि थाखाय जारिमिनारि मोनसे सान जानानै थाबाय। मानोना बे सानाव जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा नाजाथाबनानै सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ जोङो दिनै गायसननो हाबाय आरो बियो अफिसियेलि नटिफिकेसन जाबाय। बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा। बिथां मानब गेदेर प्रमद बर'नि दैदेननायावनो जोंनि सरकारा मोननै नेशनेल पार्क बानायनो हाबाय। 2021 मायथाइनि 5 जुन खालि जोङो रायमना नेशनेल पार्कखौ गायसननो हादों आरो दिनै मैयानि अक्ट'आवहाय 2025 मायथाइनि नैबे 6 मार्चआव जोङो सेकेन्ड नेशनेल पार्कखौ गायसननो हाबाय। गतिके खोब रंजाथावना बाथ्रा बे जोंनि थाखाय आरो बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय बिटिआर बासिनि थाखाय मोनसे बोर जानानै थासिगोन। सार, थांनाय माखासे सिगां नेशनेल पार्क फोसावजाखांनायनि उनावबो जोंनि रायजो राजाफ्रा बेवहाय इलिगेलि मोनसे इनक्रुचमेन्ट खालामदोंमोन। बेखौ लानानै नोंथांमोना रायजो राजाखौ खावलायनायजों फैफिननो खावलायदोंमोन, नाथाय ससियेल मिडियाआव जों नुदों दि एभिक्सन खालामनायनि बाथ्रा बायदि बायदि सोंखारिलायनायखौ जों नुदों सार। इभिक्सन आरो इजेक्सन बेवहाय मोननै सोदोब दङ। जोङो जाय मानसिफ्रा बिपिएफनि थुनज्लायनायावहाय हाग्रा बंग्रा धंस खालामनानै दिनै बिटिआरखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों, बेफोरबायदि मानसिफोरनि थुनज्लायनायनि थाखायनो दिनै हाग्राया जोबस्रांलांदों आरो बिथांमोनखौ बुजाय आजाय दिनै जोङो लाबोफिननो हागासिनो दङ। मैया जोङो बे नेशनेल पार्कनिफ्राय 28टा न'खरखौ जोङो लाबोनानै गुबुन जायगायाव रिहेबिलिट खालामनायनि थाखाय बेबस्था लाबाय। बिनि सानसे सिगां 40 न'खर, बिनि सानसे सिगां 33 न'खर आरो दिनैबो गोबां न'खरा बेवहाय ओंखारख्लायबोगोन आरो बिथांमोननि राहा लामानि थाखाय हा गैयै मानसिफोरनो हा होनायनि राहा लामाखौ जोङो बानायगासिनो दङ। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों जोंनि माखासे थैसोबग्रा गावखौनो बर' लिडार होननानै बुंग्रा लिडारफोर दङ। बे लिडारफोरा दिनै बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों राजखान्थिनि महर होनानै हाग्रायाव थांनायनि थुनज्लायगासिनो दङ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जोंबो नायगासिनो दङ सोर मा बुंदों मा बुङाखै। फिथाइखौ गावनो गाव मोनगोन। सार, दावराव देख्रेब बिथाङाबो गोबां बाथ्रा बुंदों सार। दावराव देख्रेबा मैया मोनसे मिडियानि गेजेरजों आं दासिमबो थरलि नायजोबाखै, नायगोन आरो बिथांनि जा बुंनाय मोननैसो सोदोबखौ आं खोनादों। जोंनि सरकारा हाग्रायाव थानाय मानसिफोरखौ गावथारदों होननानै बिथाङा बुंदों। बिनि थाखाय जोङो बिनि सायाव जोङो सावरायगोन। गाबोन जोङो अफिसियेलि सावरायगोन। अफिसियेलि सावरायनानै अफिसियेलि बिथांनि सायाव जोङो केस होगोन। बेखौ जोङो थिरांथा लागासिनो दङ सिङाव। दावराव देख्रेबखौ बे बाराव जोङो नागारा। जों बहुतबार निमाहा होबाय गावनि सासे गागि बर' दैदेनगिरिमोन होननानै। आरो बिथाङा दे सासे काराप्टेड लिडारमोन बेखौ उपेन एबसुनि समनिफ्रायनो जोङो मिथिबोखादों। मानोना मानब गेदेर बड'फा इउ एन ब्रह्मनि समाव बिथाङा रां भान्दारिमोन आबसुनि। बे समाव बिथाङा माबायदि कारापसन खालामाखै बेनि सायावबो जोङो सारिजारि खालामगोन। आरो बिथाङा मैया जे जोंनि सरकारखौ मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ हाग्रानि मानसिफोरखौ गावथारदों होननानै बुंदों, बिनि सायाव जोङो कर्ट केस होनो थाखाय राजि जानानै दङ गभर्नमेन्टनिफ्रायनो। जायफोरा खालामगासिनो दङ माबा मोनसे आयेननि राहा लागोन नामा नोंथांमोना? गिबियाव जोङो खावलायनानै जाय मानसिफ्रा सरकारनि खावलायनाय लेखा हाग्राखौ नागारनानै फैगोन बिथांमोननो जोङो हा गैजायै मानसिनो हा होनायनि बेबस्था लादों आरो होगासिनोबो दं। आरो बेजों लोगोसे जोङो माबाफोर अनसुंथाइ